हेलौ खुलुमबाय लोगोफोर आङो दायो ड्रागन सुइटआव फैदों माने ड्रागन सुइट दंफां नायनो फैदों आरो गामिनि मुङा जाबाय सनाय बाथाबारि दृश्यआव जाबाय उदालगुरि दा आं नायलांसै आरो बेसेबां बागाना बेसेबां गिदिर जागोन आरो ड्रागन सुइट बागाना बैलाय थाइबें गायनायबो दङ नै बारा गिदिर जायाखै फिसा फिसानो नै बे ड्रागन सुइट फिथाइ थाइदों आरो थाइदों बेलाय नै थागानो नै गोमोन फिथाइ ओरै फै आदा आलफ्रेडा बेयाव भिडिअ बानायदोंमोन हप्तानै जाबाय दाखालि बावैसो होलाय नै ड्रागन सुइट बिराद गोदै बेखौ आंथ' मोनजाफेराखै बेयो माबायदि गोदै ना गोखा गोखै ना गोखा गोदै ना माने आं मोनजाफेराखै आरो मालिकनि मुङा जाबाय जिसया दैमारि माने गामिया जाबाय सनाय बाथाबारि ओमफ्राय उदालगुरि दृश्यआ जाबाय उदालगुरि लायनो गोमोन थाइदों आरो नै गोमोना गोदो जायो आरो गोजा जायो गोजा बिराद गोजा नै बेबायदि जायो आरो बेखौलाय फानो नामा फानो सेरसेयाव बेसेबां लायो आरायस' बिराद दाम माथो बियो सेरसेयाव आरायस' बिराद दामि साख्रिबो नाङा आरो बेखौ बागान गायनायाबो बिराद मोजां आरो फैसाबो खामायनोबो हायो सोरबा गय बागान गायनाय दं सोरबा रबर बागान गायना दं आरो सोरबा साहा बागान गायना दङ बेबो खामानियाबो मोजां आरो बेबो खामानियाबो मोजां थाखा फैसा खामायनोबो हायो माने बिखौ खोबनो दिनांगौ माने बेखौ खोबाबोला एम्फौ जायो थाम्फै हारि अनेक एम्फौ जायो बेखौ मानो होदों माने थाम्फै आरो अनेक एम्फौफोरा बेखौ जागोन ना बेखायसो बेखौ माबा खालामना दोनदों बे गोजा मोजां गोजा गोमोनखौ नैबे एम्फौआ जायो आरो बेखौ खोबाब्ला बेबायदि खालामनांगौ नै बेखौ गायजेनना इजि जालांबाय नै नैबे हाया खै बिगा दं गासैजों 8 बिगा दंदांलै बियो 8 बिगा नैबे बे माबाया सिदा आरो बे थाइबेंजों मैदों गासै दं थाइबेंजों मोजां 8 बिगा बे बेलेगसो आरो जेनेबा थारमाने सानै बागनारमोन सानै बागनारबाला रानबाय हाखौ दायो बे जाबाय सासे बेलेगनि जाबाय रबरा ओमफ्राय बेनो जाबाय जोंहा गिदिरनि जाबाय बेयाव 8 बिगा दङ बे ड्रागन सुइट बागान गायनाया 8 बिगा दङ बेयाव गासैदों सानसेयाव बेसेबां खामायनो हायो खामायनो हानायखौथ' आं दायो फाननो हाबोला फाननो हानाया जेनेबा दायो बुंनो हाला मथथे दै दाख्लै फाननायाव 2 लाख बेसेबांबा मोनदों आरो बियो 2 लाख बेसेबांबा मोनदों दाख्लै फाननायाव माहाजोन जागोन माथो बे नोंसोरनि जाबाय जानाय लिदो मानो बेखौ ओरै मानो होयो
बेखौ थारमाने एम्फौआ नस्थ' खालामो अ। एम्फौ ओमफ्राय दाउफोरा जायो दाउ हारि ओमफ्राय आरो एम्फौ अनेक हा ओनलै दे दायो एम्फौआबो जानो हाला ना बेखौ एम्फौ जेनेबा एम्फौफोरा दायो जाखाला ओमफ्राय दाउआ नस्थ' खालामगोन ना बेखौ होआबाला दाउआ जागोन माथो दाउआ दाउआ मालिकनि मुङा जाबाय जिसया नारा जिसु दैमारि मालिकनि मुङा जाबाय आरो नोंनि मुङा आंनिया जिहुसुवा दैमारि हा? जिहुसुवा अ ओरै जों आइखौबो लाहैबावदोब्रा इदिंबो मोनसे आइखौबो लाहैबावदोब्रा अ नंगौ लाजोब्बाय ना हा सेवबो मोजां बिबारा माने हामा जाबाय आरो बिसोरलाय मा बेयो हरसे दोननानै गाबोनफोर जाहो एसे नांबावगौ मोननो दोनहैथों आरो आराम गाबोन जा नै बिथाङा बेबायदि गोजा जायो ना बुस्थुआ गोजा आदो गोजा जायो देखायगौमोनलै फरा मोनथारनाय गैया जाजायो दायो हा जाजायो जाजागोन जाजानायालाय होमबाबो एसे माबा बिनि नों माबाया खम मोनगोन आरो एसे जायोलै रायगन सुइट बागानाव बेरायनो बिराद मोजां दै बेयाव थांखा फैलाय नोङो बेयाव फैनानै माबायदि मोनदों बेयाव फैनानै गोजोननाय मोन्दों आरो ना नंगौ जोबोद मोजां मोनदों बिथाङा जोबोद मोजां मोन्दों नों बेयाव थानानै नों मा खामानि मावो आं खामानि माने बेफोरखौनो नायो फोसाबो माब्लाबा माबाथारा मालिकथारा जाबाय जाहा गिदिर जिसया दैमारि मालिकआ बिराद फेमास जाबाय माथो मालिकआ बिराद फेमास जाबाय जिसिया दैमारि बिराद फेमास जाबाय माहाजोनबो थांनाय जासिगोन नैबेखौबो लाखाबाय नैबे बागानखौ नायजोब्बाय बिराद मोजां जागाया बेरायनो सोरबा जुदि नोंथांमोना बेरायनोब्ला बेयाव फैनोबो हागोन माने सोरबा ब्लग बानायनो हागोन मालिकआथ' बिराद फेमास जाबाय मालिकआ माहाजोन जासिगोन मालिकआथ' नैबेखौ माबायदि खालामनानै गायो बेखौ खुन्था थंसेयाव फांब्रै होयो बेलाय फुलि दंखायो फुलि होनानै बेलाय गालफाथियाव फांसे नै बे खुन्था पाका खुन्था जाबाय दा नै गालफाथियाव फांसे ओरै फांसे फांब्रै होयो आरो बेयाव बेगर दोना डाइरेक्ट बे माबादों फुलि बेगर दोबा जाया बेयाव गायनोब्ला फुलिजोंसो गायनांगौ बेगर दोनबा जाया बेगर दोनबा मोजां जाया नै फुलि दंफाङा फांसेयाव बेसेबां लायोलै बेसेबां फुलियाव 50 गिदिर गोलाव बेसेनो एसे गोलाव जायो फुलि दंफां फांसेया 50 थाखानो बबे जायगायाव मोनो बेखौ बिनियाव मोनगोन हा बेजों कन्टेक्ट खालामबानो मोनगोन बे मालिकआबो बनायो बिथाङा फुलि दंफां नांगौ जादोंब्ला सोरबा बेबायदि बागान बानायनोब्ला बे मालिकनियाव बायफैनोबो हागोन बे मालिकआनो बानायो जुदि नोंथांमोना फुलि नांगौ जादोंब्ला मालिकनि बिथाङा आं मालिकनि फन नम्बरखौ आं बे स्क्रिनाव होनांसै जुदि नोंथांमोना बेबायदि बागान बानायनो गोसो जादोंब्ला सोरबा बे जिसिया दैमारिनियाव बायफैनो हागोन आरो जोबोद समायना बागान ड्रागन फ्रुइट बागान होनना बुङो बेखौ नै नायनो जोबोद समायना बागाना वाव नै माबायदि मोनदों जानानै जानाय नायनोसै माबायदि र' फिसा खालामना हरलाय दामा मिथिखा एसे जाना नायनोसै र' वाव एरा टेस्टि ना माबायसा बरिया माथो टेस्टि
티셔츠 말라 탄다 시작을 봐라. 근데 부내면 돼. 프레셔 가면 된다. 자기 장난 부내면 돼. 이거 안 되는 거. 그래서 안에 있는 그 티셔츠 미장 250. 250. 알아. 그래 하고 하는. 티셔츠 250. 그래도 जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो बे बागानखौ माबायदि मोजां नुदों माने कमेन्ट खालाम दे बाय बाय आरो फेसबुकफ्राव शेयार खालामना होदो नैबे ड्रागन फ्रुइट बागानखौ माबायदि मोजां नुदों माने कमेन्ट खालाम दे बाय बाय